Chơi. साब्रोम साब्रै सन्नै त्रिपुरा सुबलाय बुथुनि आवै जों ताखौ रोबे त्रिपुरानि नखनो जों बाराखाय दं बाराखाय चा होनो जों बिजिखाय नायथाया जों सुबा सुबो फिना सेरनाय बो दिनै इ नक बायजाक इदत तंमाया बो ताबक सुबो इ नक सोनो फुनानै थेमानि बो एकटा जागा मातङ जे एकटा केम सिरो मातङ बो सिरो जों थांनायलाय ताबा थानायखाय दं जों दिनै साब्रोम साब डिभिजननि त्रिपुरा सुबलाय बुथुनि आवै नारायणपुर रुवाजा काउन्सिलनि आवै जों कैसामा मनिन्दर रुवाजाफोरानि जोंनि ताखौ रोबे त्रिपुरा बाय साम्बारु त्रिपुरानि थांनाय तालनि एप्रिल मास 26 तारिखआव वातै नबाथाय नक बायै तंमाया सि न तंमा दिया वो गोरिब बरक जानायनानिबो खूब कस्त थाङै जानाय बरक ताबक बिनि सि तंमाय नक बायै तंमाया ताबक MUC फरेस्ट डिपार्टमेंटनि MUC सेन्टारफोरावबो ताबक फाइ मातं थायो बिनि कुनु साजानाय लोंजानाय सुबिदा गैयैनि बागै जों साब्रोम साब डिभिजनाल कमिटिनि आवै बनो माइरं सयाबिन दाल साबान खक पियाज आरायखाय जों सुबासो रुपया बोबाय सारा दिन सारा जीवन चाय थामानाय एमन तो करै बो तो करी बरो कयेक दिन थाबो बनो चागै बो आरो सामु हुमुं तागै जुरoi आगे मानाते हिने जों कयेक दिननि बाय बनो सुबासो चाखाय सुबासो रुपाय माने बिनि लगे दङ साब्रोम साब डिभिजन त्रिपुरा सुबलाय बुथु कमिटिनि केसियार दङ साब्रोम साब डिभिजनाल कमिटिनि एसिस्टेंट सेक्रेटारि बिनि लगे दङ जोंनि डिभिजनाल कमिटिनि उत्तम हरिमोहन दङ आं साब्रोम साब डिभिजनाल त्रिपुरा सुबलाय बुथुनि कमिटिनि आबाद गमांको द्रबो दङ तिखामयनि गमां हरिदेव त्रिपुरा जों रुबेल बाय साम्पारिनो गोसासो सुबखाय माने फैयो हामबाय जतन नक्तिनि तावनि बागै इ फरेस्टनि MUC नकद्र माताव वातै नबाननि बायसि नक बायै जों रखाय मातावहाय तङानिबो कस्त लाइ वातै फेलेबो माखुया आसुइ माताव सेरा खुनोबो आसुइ माताव वातै बे वातै कालाय थुमैया लाइसिरा जों साइजे फिना दियो बकाबो तो आं नक तंमानिबो बुरसा फाय तंते माने बुबो बाय थाहा आं आइ नङ साइजे फिना दियो नंनो गे सुद तबक त्रिपुरा सुबलाय बुथुनि बादे आरो अন্য कुनु ब्रक फाइदिने फेहा सोर कुनु तबक सरकार तंनाय रक नायफाय जागदे कुनु MDC MLA रक केहा नायफाय जहना दालाय तबक दे सुद त्रिपुरा सुबलाय बुथुनि आवै बगजरा साकां नंग नायफाया अच्छा न आरो सरकारनि थाखाय तामा सानना
다 달랭겨 서로 녹화나 서로 녹화 다이로 있는 bunu kısım bunu kya bakı samsam. video nai tong nai dong no mela mela hambai ei sibai ya pa